बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मसलपुर बियाबाव 3,000निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा UPPL आव हाबदों। मैया बाक्सानि मसलपुर बियाफनि UPPL दोलोआव 3,000निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा UPPL दोलोआव आखाइ गोरोब हैनायखौ नुनो मोन्दों। BTCनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि सामलायनायखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन हारि माहारिनि मददगिरिफोरा UPPL दोलोआव हाबो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारी, UPPL दोलोनि नेहाथारि राजु नार्जारी, UPPL दोलोनि मिडिया सेलनि बिबानगिरि हान्थिगिरि नार्जारी आरो गोबां UPPL दोलोनि बिबानगिरिफोरा। प्रमिला देरहासार हाग्रामानि बिसिमोना जौ बिगा हा आवग्रिना लायोब्ला सादारन रायजोआबो लाखागोन, नाथाय हाग्रानि आवथायाव थानाय हाखौ रावबो लानो मोननाय नङा होननानै रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों। गोबाव समनिफ्रायनो मानसि मैदेरनि सौग्रावलायनाया सानफा एफा बारानिफ्राय बारा जाबोनायखौ नोजोर बोनानै प्रमद बर' दैदेननाय सरकारा मानसि मैदेरनि सौग्रावलायनायखौ होबथानो राहा लानायनि खौरांखौ सोरखाराव फैयैनि सिगाङावनो फोसावखादोंमोन। बेबायदि फोसावनाय लेखायैनो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलनि साहा ओनसोल 2 नं सनाजुलि बादलापारा साहा बागाननिफ्राय डिमाकुसिसिम 3 किल'मिटार गोजानसिम सलार फेन्सिं होनाय खामानि जानाय थाखाय मैया रायजोफोरनि थाखाय बेखेवना होयो हा हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव लोगोसेनो बाहागो लाफायो EM दावबायसा बर', ननै सेरफां ब्लक UPPL नि आफादगिरि कृष्ण बाहादुर गिरि, साहेब खान, मरियम टप्प, इउसुफ आलिमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा। बे सलार फेन्सिंनि गेजेरजों डिमाकुसि साहा ओनसोलनि रायजो राजाफोरा हरनि समाव गोजोनै उन्दुनो मोनसिगोन होननानै फोरमायो EM रनजित बसुमतारीया। रायजो नाङै ड्राग्सनि हेंथायै गोख्रों अपारेशना सोलिगासिनो दङ। बे समावनो आसामखौ ड्राग्सनिफ्राय उदां खालामनो थाखाय CIDआ गोख्रों राहा लादों। जायखिजाया सुबुङानो गावनि मुं आरो थंखौ सिखोमानानै ड्राग्सजों लोब्बा थानाय खौरांखौ पुलिसनो हरनो हागोन। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनिफ्राय आसाम पुलिसआ रायजोआव ड्राग्सनि हेंथायै गोख्रों अपारेशन खालामनानै कौटि बेसेननि ड्राग्सजों लोगोसे 500निबो बांसिन ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो आसाम पुलिसआ 2021 मायथाइयाव ड्राग्सनि हेंथायै खौरां हरनायनि थाखाय मोनसे मबाइल एप्स बेखेवदोंमोन, नाथाय बे एप्सनिफ्राय जेबो मदद मोनाखैमोन CIDआ। बेनिखायनो CIDआ बे एप्सनि सायाव खामानि मावनो जागायफिनदों। सुलुङाव मोनथिनाय बायदिब्ला बे एप्सखौ सरासनस्रा सुबुंफोरा गुगोल प्ले स्ट'रआव मोननो हागोन आरो ड्राग्स फ्रि एपखौ डाउनल'ड खालामनानै ड्राग्सजों लोब्बा थानाय जायखिजाया खौरांखौनो फोरमायहरनो हागोन। फैगौ 8 मार्चआव मुलुगनां आइजो सान। बोसोरफ्रोमबो हादरनि गेजेराव गाजा गोमजायै खुंफुङो मुलुगनां आइजो सानखौ। बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ मुलुगनां आइजो सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो बे समाव आबुङै साखाफारा जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 8 मार्चनि मुलुगनां आइजो सानखौ बे खेबाव कुमारिकाटानि फाख्रिबारि गेजेर फरायसालिनि फोथाराव खुंगोन। तामुलपुर जिल्ला एबसुनि हेफाजाबाव खुंफुंजानो लानाय मुलुगनां आइजो सानखौ मिरु एबसुआ कुमारिकाटा दख'रानि सिङाव लतिबारि फाख्रिबारि फरायसालिनि फोथाराव खुंनो थांखि लानायजों बे समाव गोख्रै लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे नोजोरजोंनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कलिन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव एबसुनि मोनसे हानजाया फैगौ मुलुगनां आइजो सान खुंगोन जायगायाव सहैनानै सुलुं लाहैदों। मोनसे मुगैथाव जाथाय। पान्जाबाव सासे 46 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ लांखारनानै सि जोमफोरखौ बिसिलाबायनानै लंटं खालामनो नाजानानै जिनाहारि खालामनो नाजानायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथांनि मुङा जाबाय हरपाल सिं। दा बिखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानै सुलुंनिफ्राय मोनथिना मोन्दों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जारबारि ओनसोलनि सुदेमगुरि गामिनि राना बसुमतारी बिथाङा मैया बेलासियाव जारबारि अरनबारिनिफ्राय बन लायनानै फैनाय समाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव हरखाबै जिउ गोमायो।